गाबोन 6 एप्रिल बेवहाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला हिसाबै जोङो जिनिखि जोंनि जिल्लानि सिङाव 29 थारिखआव मालिपिटा आरो आनन्द बाजाराव लुट जाबाय मोनसे नेपालि न'खर आरो मोनसे बर' न'खराव आरो थांनाय हराव 11:30सोआव किसान बाजाराव मोनसे गेलामाल दखानदारनाव सासे गेलामाल दखानदारनियाव मोनसे बेखौ दखायत हान्जाखौनो होननानै जोङो बुंनांसिगोन बिसोरो मोनसे दखानदारनाव लुट खालामनो थांदोंमोन आरो बिथाङा गावनि बिबोनांखौ फन हरनानै लेंहरनायाव लामायाव जिनिखि दखायथि आरो सासे राजा बर' होननाय जोंहा सासे सेंग्राजों मोनसे मोगा-मोगि जाबाय बे मोगा-मोगियाव राजा बर' बिथाङा अबथिरायै जिउ खोमानानै लानो गोनां जाबाय। दा बिथाङा सासे दाय गैयै सासे सुबुंमोन, सासे नोरोम आखुनि सेंग्रा होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा बेखायनो जिहेथु चिरां जिल्लायाव जिनिखि थासारि बियो गाज्रिनिफ्राय गाज्रि जागासिनो दङ, जोङो सिगांनिफ्रायनो अबजार्भ खालामगासिनो दङ, नोजोर होगासिनो दङ। दा बेनि एगेन्स्टआवनो राजा बर'खौ जिहेथु बियो सासे दाय गैयै सासे सुबुंमोन, बिखौ मैनाय भाबै मैया हराव गावथारनानै गालांबाय। बिनि सायाव जोङो गाबोनहाय 2 घन्टा धरना जोङो चिरां जिल्लानि मोखाङाव थानाय जेनिखि मोनसे आमब्रेला मोनसे जायगा दङ बेवहाय जोङो खालामनो थाखाय थि खालामनाय जाबाय आरो बियो फुंनि 10 बाजिनिफ्राय 12थासिम 2 घन्टा जागोन। बेखायनो आङो खावलायनो लुगैदों गासै रायजो राजा बर' माहारिनि मोजां सिन्था सानग्रा गासैबो सुबुंफोरखौ आङो खावलायनो लुगैदों जाहाथे बे हाबाफारियाव गाबोन 10थायाव थि समाव नुजाफैनानै जाहाथे मदद खालामफैलायगोन आङो मिजिंथिनो।